डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मावनो गोसो गुदुं जादों बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय माखासे सानसुमैफोरा लानानै फैदों बे गोजोनथाव खौरांखौ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि आमलायगुरि गेलेग्रा फोथाराव आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि गोदानै मोनसे एकाडेमि खुलिनाय जादों। बे एकाडेमियाव डिफेन्सनि थाखाय नांगौ जानाय रिटेन आरो फिजिकेलखौ फोरोंथाय होनाय जागोन। दासिमाव बे एकाडेमियाव सोलोंथाय लानानै कामान्डु आरो आसाम पुलिसाव साख्रि मावनायनि थाखाय सायख'जाबाय होननानै आसाम फिजिकेल एकाडेमिनि आफादगिरिया फोरमायथिदों। जाय लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोना 6000176905 आरो 9678084414 जानबुं नम्बराव जगाजग खालामनानै मुं थिसननानै लानो हागोन। फैसालि बसुमतारी आं सनितपुर तेजपुरनिफ्राय फैदों सनितपुरनिफ्राय आरोना। आं बे आसाम फिजिकेल एकाडेमियावहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों। आङो बेयावहाय मात्र आङो 1 मान्थल' खालामदों आरोना फिजिकेलखौ 1 मान्थ खालामनानैहाय दायो आसाम पुलिसावहाय खारनानै आरोना मोजां जाना फैबाय। बेनिफ्राय आंना दा रिटेन दंबायो बेयावहायबो आसा खालामो मोजाङानो जागोन होननानै। माबायदि खस्थ' खालामनो गोनां जाया? खस्थ'आथ' बिदिनो गाव जायखौ मोननो हास्थायदों जायखौ मोननो लुगैदों बिदिब्लाथ' बयहाबो गाव गावनि खस्थ'खौ खालामखानांगौ। बेखायनो सारमोनहा जेसेबांखिनि खस्थ' खालामदों मोजाङानो, सारमोनहाबो जोंजों खस्थ' खालामफादों आरो जोंबो गोसो जानानै बयबो गाव गावनि लाइफनि थाखाय गोबाङानो खस्थ' खालामदों। साबेसे थाङामोन? जोङो गासै एकाडेमिनिफ्राय 8 जन 7 थांनायाव गासिबो मोजां जाना फैदों। बयबो पास जाजोबगोन आसा खालामो। बयबो पास जागोन होननानै मोजां जागोन होनना आसा खालामो। थेंक इउ। आंनि नामा राहुल बसुमतारी आरो आङो भिलेजआ राजेन्द्रपुर आरो सारमोनहा आगोल प्रि रिक्रुटमेन्ट लादोंमोन बे सराबिलावहायनो। आङो बाहाय माबा खालामनो फिजिकेलनि थाखाय थाङोमोन आरोखि। सारमोनहा ट्रेनारमोन आरोखि सारा बियो। ओमफ्राय बियो मोजांमोन आरोखि बाहाय सेलेक्सन जादोंमोन आरोखि। बुहुत मानसि फैदों आरोखि फैनानै बाहाय माबा बिदिनो रानिंनि फिजिकेलनि थाखाय माबा जादों आरोखि सेलेक्सन जादोंमोन। सेलेक्सन जानायाव माखासे फेल जादों आरोखि। ओमफ्राय बेनिफ्राय जों पास जादों। ओमफ्राय आं बाहाय केप्टेनमोन आरोखि। बाहाय केप्टेन खालामदोंमोन आंखौ सारा। आं रानिंआव फिजिकेलाव मोजांखाय आंखौ केप्टेन खालामदोंमोन सारा। मा साख्रि मोननो हागोन? ओमफ्राय दा आङो बाव कामान्ड' दा जब मावबाय आरोखि, मोनबाय आरो दा। सिगां समाव बे ओनसोलाव बिदि फिजिकेल एकाडेमि गैयामोन, दा फिजिकेल एकाडेमि खुलिबाय। लाइमोनफ्रा माबायदि मुलाम्फा मोननो हागोन? बेखौनो सानो आरोखि गामि एरियानि बा खाथि सोरबाफोर दंना सोरबाफोर मिन्थिबाय थायो गामि सिङाव बिदि ओरैनो जेनेबा रानिं बारै सोरबा मिन्थिया, सोरबा बिदिनो जेनेबा रानिंआव बा लं जाम्प बिदि बायदिसिना ओरैनो रोखोम एग्जामफ्राव फेल गोगोम जायो आरोखि। बेनिखायनो बे एकाडेमियाव फैनानै जेनेबा बेवहाय सोलोंनानैबो दं, सोलोंथाइनिबो दं आरो ओरै फिजिकेलनि ओरै लेखानि गासिबो दंजोबो नालाय। दा फैनानै बयबो फैनानै बाव एकाडेमियाव फैनानै बाव सोलोंनो बा फिजिकेलनि थाखाय फैयो बेखौनो आसा खालामो आरोखि आं। डिफेन्सआव साख्रि मावनोबा माबायदि जानांगौ सासे लाइमोन हिसाबै? सासे लाइमोन हिसाबै बेयावथ' फरायनायाबो जानांगोन आरो फिजिकेलावबो जेनेबा रानिंआवबो जानांगोन, लं जाम्प बेफोरबायदि गासिबो फिट जाजोबगोन आरोखि। अब्लासो फौजिनि लाइफआव आरोखि फैयो आरोखि। नोंथाङा माबायदि खस्थ' खालामनो गोनां जायोमोन? आंबो जेनेबा फुंनि 4टायाव बिदिनो एक्सट्रा आं फिजिकेल खालामोमोन आरोखि, रानिं खालामोमोन। रानिं खालामना फैनानै आरो बेहाय एकाडेमि खुलिदोंमोन नालाय माबा जेनेबा बिदिनो रानिंनि माबानि थाखाय सारमोनहा प्रि रिक्रुटमेन्ट लादों नालाय। दा बेवहाय आरो फैनानै आङो बाव लाफैबावोमोन आरोखि। आङो दिनाव बिदिनो खनथाम खालामनाय जायोमोन आरोखि आङो एक्स आर्मि लालमन मुसाहारि। बेयो आसाम फिजिकेल एकाडेमि होननानै मिथियो बे जोंनि एकाडेमिखौ। जोङो गोदान मोनसे आसाम फिजिकेल एकाडेमि खुलिदों जेराव मेआव जों खुलिदोंमोन। दिनैसिमाव जोङो बहुत प्रेक्टिस खालामनाय गथ'फोरखौ दिनै जोंनि नोजोराव नोंसोरनि नोजोराव नुजाफैबाय नै सासे आसाम कामान्ड' बिथाङाबो जोंनि एकाडेमिनिफ्राय सेलेक्सन जाबोनाय। माने एकाडेमि जानायनि सिगां जोङो मोनसे फ्रि रिक्रुटमेन्ट लानाय जादोंमोन जेराव जोंना दिनै कामान्ड' सेलेक्सन जाबाय। लोगोसे जोंनाव दिनै 8 जन गार्लसफोर थांदोंमोन नैबे दिमोलगावआव पुलिस वमेन्स पुलिसफोरनि आसाम पुलिस, जेरावहाय 8 जनाव सेलेक्सन जाना फैजोब्बाय। सेलेक्सन माने जास्ट रिटेनल' थाबाय, गासिबो खारनाय बारनाय गासिबो मोजां मार्क लाना पास जाना फैजोब्बाय बिथांमोना। जों आसा खालामो बिथांमोना मोजाङैनो पास जाजोबनानै गावनि मोनसे सिनायथिखौ लाखियो बा गावनि एरियायाव डेभेलप जायो, जों बेखौनो आसा खालायो। गुबै साबेसे सोलोंसाफोर दं? जोंनाव 70+ गथ'फोर दङ।
बेहाय गार्लसा 14 जन दङ ओमफ्राय हौवासाजों प्लास माबाजों ज' मिलायना 70 प्लास दं आरोना। मा फोरोंथाय होनाय जायो? बेहाय गासिबो बेसिक्स ट्रेनिं जे जिमानखिनि माने नोंनो फिजिकेल्सफोर नांगौ बेखौबो बेहाय जों होनाय जायो। लोगोसे रिटेन टेस्टनि थाखाय बा बायबा गासिबो डकुमेन्टेसननिफ्राय लानाय कमप्लिट बेहाय माने फोरोंथाय होनाय जायो आरोना। बे एकाडेमियाव मा सुबिदा मोननो हागोन? बेहाय सुबिदायाव जोंना जानाय लोंनाय थानाय कमप्लिट सुबिदा दंजोबो, जेबो टेनसन गैया। फैनांगौ जानांगौ खारनांगौ बास फरायनांगौ बेल' आरोना। मा थांखि लानानै नोंथांमोना बे एकाडेमिखौ खुलियो? बेनि थांखियानो मेन बेनोमोन जाहाथे गथ'फोरा गामिनि गथ'फोर डेभेलपमेन्ट आनडेभेलप जायगायाव गोग्लैसोना थानाय गथ'फोर जाहाथे फैनानै बयबो साक्सेस मोनसे मोजां फिउचार गावसिनि दाना थाङो, जाहाथे गाज्रि डाइरेक्सनाव थांनानै निसाफ्राव गफबना थाया, जुवाफ्राव गफबना थाया, जाहाथे मोजां डाइरेक्सन मोजां फिउचार मोनसे समाजखौ मोनसे सिबिलांनो हायो बा मोनसे गोख्रों मोनसे समाज जानो हायो बेखौ जों आसा सिन्था खालामनानै जोंनि बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव खुलिनाय जादों। गोसो गुदुं जाय सोलोंसाफोर दं नोंथांमोना फिजिकेल एकाडेमियाव फैनोबा माबायदि कन्टेक्ट खालामनांगोन बा जगाजग खालामनांगोन? दा जोङो बेखौनो मोजां माने बार जोङो खावलायहरदों साफ्रोमबो जोंनि गोसो गुदुं सेंग्रा सिख्लाफोर जाय बिथांमोना डिफेन्सआव थांनो गोसो जानानै दं बा दासिमाव माने गोनो गोथो जाना दं, बिथांमोना जोंनाव फैनानै गावसिनि गासिबो फिजिकेल प्लास जिमानखिनि रिटेन्सफोरखौ क्लियार खालामनो हायो। दा नै 19निफ्राय 20 डिसेम्बराव मोनसे टिए बेटेलियननि मोनसे इन्टारभिउ जागासिनो दं, बे अपेन रिलिज जागोन। बेहाय 8 पासल' नांगौ, 8 पास जाबानो बियो टिए बेटेलियनाव थांनो हायो। दिनै टेटमेन्टआव थांनो हागोन बियो, ओमफ्राय मेट्रिक पास जायोब्ला बिथांमोना जिडिआव थांनो हागोन, ओमफ्राय 10+2 जायोब्ला क्लार्कआव थांनो हागोन। इच साबजेक्ट माने 32-33 नांगोन आरो ना जिडिआव थांनोबा, ओरैहाय माने 60% नांगोन क्लार्कआव थांनोबा। दा बेनिखायनो साफ्रोमबो जाहाथे गथ'फ्रा ओरैबायदि थायालासिनो मोनसे गोख्रों फैनानै जोंनाव जुदि प्रेक्टिस लाफैयोब्ला जों फोरोंथायखौ होजोबगोन। जिमानखिनि नांगौ बिनो खारनाय बारनाय फरायनाय जों मोजां सोलोंथाइ होनानै बिथांमोनखौ साक्सेस खालायथारगोन, बे जोंनि थांखि। दासिमाव बबे जायगानि सोलोंसाफोर दं? दा जोंनियाव दासिमाव गोजान जायगानि दङ, ओरैहाय बिहारनिफ्राय लानानै ओरैहाय लादों नोङो सदिया, ओरै बरपेटा, दरं, बाक्सा, चिरां, कमप्लिट अल आसामनि फैजोबना दङ आरोना। ओरै इटानगरनिबो दङ आरो मिज'रामनिबो दङ।